दा नै आङो दाउ आथिंखौ जानोसै बाबुखौ नुदों दा नै बोरै टेस्टि जाखो आं दा होनोसै बाबुखौ आरो नै सेरेब लादो लकेल दाउ नैबे आथिं नैबे खिथु दाउनि नैबे खर' ओमफ्राय नैबे आथिं ओमफ्राय लुद्रुआ मा नैबे भिबु लुद्रुआ नैबे मार्बल दै बाबुफोर ओमफ्राय मिथिखागोन मार्बलखौ बेनो बेयाव संख्रि दङ नैयाव मा होनना बुङो हालदै गुरा नैयाव फालौ जेगबां दङ आरो मा होनना बुङो सामब्राम दङ बेफोर नैयाव दङ लकेल थाव नैबे आथिं नैबे खर' नैबे मार्बल बेनिफ्राय आथिं नैबे आरो मा होनना बुङो नारि होनना बुङो जायखौ आसामिसाव जोंनि बर' बुङो मा होनना बुङो भिबु दे बुङाखै नै होबायानो आङो नै बाबुफोर नै खोननै खोनथाम जाबाय दै बाबुफोर नस दां माने जायखौ बुङो रुसुन होननानै नै लेमगासिनो दङ दा थावा दंबा होनोसै आरो बिथांखौ नै ओहो गाङानो दङ जियानो दङ जागोन जों थारमाने हजम दा सेरेबा लाबोदोसो आङो दा नैयाव बरनथ'वाखै एसे सम दंबावो बरननो नै सामब्राम होनोसै बाबुफोर ओमफ्राय सामब्रामखौ होथ'वाखै बर्थमान खायद' दे दा संख्रि होनोसै संख्रि थावखौ एरना दोनै लकेल थाव नै नाय बाबुफोर बिराद कलकलिया साफा टेनसन गैया बेनो बाबुफोर नै बेरबायानो आं नै होबायना खासांब्रहाय नै जायखौ बुङो रुसुन होननानै आं बायनाय थाव जाया बाबुफोर लकेल पियर गावनो मावो गावनो जायो आरो गुबुननोबो हरबावो आं बथलसे राननानै होमब्लासो बुजिगोन मानसिया नङाबा एसे बयबो जानानै नायदो एसे बाबुफोर आंनिया टेमा दंखायो नै संख्रिनि दानिया संख्रिखौ होबाय नै मस्ति जायखौ बुङो मस्ति आरो टेस्टि होननानै बेनो जिनिसा नैबे फालौ थाइनै मा फालौ इयो थाइथाम फालौफोरनि गेदामैखौ बेयाव सालायाव जारि जायोबा बेखौ जानांगोन बोरै मुलि बानायो बेखौ नै थाइसे थाइनै थाइथाम नै होबायना नुदों नुवाखै नोंथांमोना होबायानो आं नै सिगां सिगां गाबगांदो लराया बेयाव रुसुन होबाय जायखौ बुङो सामब्राम बेखौ रुसुन होनना बुंबाय ओमफ्राय संख्रि होबाय आरो दा बदलखौ होनोसै लकेल हारसाफोरा बुङो लकेल मुरगि होननानै जों बुङो लकेल दाउ होननानै बेनो बाबुफोर दा नै थावा गोदौगासिनो दङ आं दा होगासिनो दं आरो सेकेन्ड नांगौ अनलि गावनो एवना जाथारनांगोन होमब्लासो टेस्टिखौ मोनजागोन नङाबा हिन्जावफोरा बोरै सङो नोंथ' नुनो गैया इसिङावसो सङो नाव सिङाव आनदों दा बेयो नुखाजोबगोन रायजोआनो नै आं एरलायबाय खेबसे बाबुफोर दा दे थावा फेना बायबाय दा आं नै होनोसै नै साल' जिबगांनिफ्राय फिरिंगिनिफ्राय रुसुननिफ्राय होजोबथारबाय दानिया होनोसै नै बेनिफ्राय नैबे जाबाय दाउजि आरो मा होनना बुङो बेखौ नैबे सान्द्रिया दोनबाय नै एरबाय बेखौ फुरा टेस्टि खालामना जागोन आं दा मस्ति खालामना बाबुफोर नायनानै ला बोरै एवखो बोरै टेस्टि जानांगौ बे एवब्लानोल' जाया टेस्टि बोरै खालामना जानांगोन बेखौ रोंनांगोन सोरबा सोरनो गोसो दंबा हागौ नै दानि कालार होआखै आं होनोसै फुरा होनोसै बाबुफोर टेस्टि मस्ति आरो टेस्टि होनना बुङोसो नै बाबुफोर नायबाय था आं बोरै एवखो जागोन बोरै दा कालार जाबाय ना बाबुफोर नै दा कालारा नै जाबाय
बे आंनिया लकेल गावनो बानायो सब तयार आंनिया आरो सोरबा सोलोंनो गोसो दंबा आंनो फैनो हागोन नाम्बारखौ हरगोन आं दायो नोंथांमोन नांगौ जायोबा नै देरगासिनो दङ बाबा आंबो जागोन बायानो थैयो दरसे जाबानो नोंथांमोना जानाय बायदि मोनगोन बोरै एवदो नुदों दा नै खारां खारांनो स्टिक फाजा एवनायसो जानाय बायदि मोनसिगोन बोरै टेस्टि जानो हागोन बैनो खाना दोनगासिनो दं आरो बे दङ 15टा दा आरो बेखौ आङो 10 दिन उनाव आरो मासे मासे एवगोन बावगोन आं बिदिनो जायो लकेल नै कालारा जाबाय बाबुफोर कालारखौ बोरै बोरै होनांगौ नोंथांमोनाथ' नायबाय जानांगौ आं बुजिनायाव एसेब्लाबो बुजि मोनबाय बोरै एवनांगौ नै सामब्रामखौ ओरै एरना होनांगोन बेखौ देनाय टेस्टि नङा बेयो देनायनि बाथ्रा गैया दै एसे होनोसै दै होथारनांगौ नङाबा बेदरा मोना पुरा टेस्टि जाबाय दै होबाय नै बाबुफोर नाय दा बियो मा होगोन आङो मेसिनटारि होगोन आरो बाबु सोरबा खवाबो बागोन खवाबो होलिया बे दैखौ फारानगोन आं दायो पुरा फारानगोन नै फारानफैनो गैया नै सेफ्लेगासिनो दं आं नै नायनानै ला बाबुफोर एसे एसे मोननो थाखाय होबाय आरो ओइखौ लाबोमा ओइखौ जाबोरखौ नागिरबाय थादो माबे ओइ चार्ज गैया थारमाने चार्जारनि मोनलाय बुस्थुआ ओइ थारमाने चार्ज गैया फाइकिनि लाबोदोंमोन आङो चार्ज गैयाबा चार्ज होबाय फायदो नोङो सौकालागे खोनाबाय हेल' मोनबाय पुरा टेस्टि जाबाय खालि जानांसिगौ जानो हासिगौ आरो नै अरा खोमोरबाय आरो एरबावबाय नै पुरा टेस्टि दै होबाय रानबाय नै सेक्रेट खालामनानै नै बाबुफोर खांबाय नै जानोसै जों दायो पुरा मस्ति जाबाय टेस्टि सेक्रेट ना साखेरेबा आं बुजिलिया भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनखो नै जेरैबायदि एवदों नोंथांमोनाथ' लुगैदो जानांगौ मस्ति जाबाय नै कालार जाबाय फालु जिगानखौ आं हायग्रोनोसै नै आं लाबाय जिगानखौ ओमफ्राय आथिंखौ लाबाय नुदोंना नोंथांमोना नै नै पुरा मस्ति नै बाबुफोर ओमफ्राय सिसि नै नोंथांमोना लुगैबाय जानांगौ नुनानै लुगैबा बायदि मोनदों आङो एवबाय नालाय जानोसै आरोखि बाबुबाय नै वान टाइम लादो दा सेरेपखौ लोंनोसै जोङो लोंनांगौ नै नोंथांमोना नाय बोरै बोरै टेस्टि खालामना जानांगौ सेरेपा लोंनोसै बाबुफोर नै गंसे खुख्लुमा दोननो थांदो बिथाङा गोथारैनो दङ नै सेरेपखौ लोंनोसै बाबु नोंथांमोना बोबा बोलिबाय थायो एसे गोलाव खालामनानै हायो जखमना आरो जों जाबावगोन बेदरखौ नैबे दा आथिं आखाइसो जाबाय बाबुफोर बे सेरेपनि टेस्टि जाहैबाय आरो ओंखामनिया गुबुन दंबावो नै दैखौ एसे लोंबाय आङो नै
दा नै आङो दाउ आथिंखौ जानोसै बाबुफोर नुदोंना नै बोरै टेस्टि जाखो आदा होनोसै बाबुफोरखौ आरो सेरेब लादो ओरैबायदि मस्ति जादों नोंथांमोना संनो लुगैबाय जादों जानांगौ दा जायखिया नोंथांमोना ओरैबायदि एवखो मा होखो जों बे बांद्राय मस्ला मस्लि होनानै जाया बाबुफोर जोंनिया बे मोनब्ला पियासखौ जागोन पियास गैयाबा जेबो खोथा गैया रुसुना थाथारनांगोन मानो होनब्ला बै रुसुना हजम खालामो जायखिजाया बेदरखौ जानानै हजम खालामनो हायो पियासा गोदै खालामो बेदरखौ बांद्राय बेदर जायोबा पियास नांगौ जायो बेबायदि फ्राय एवनायाव होजाया ख्रेबना हांगार जागोन बियो ओंखायनो बेखौ होनाय जायाखै जायखौ बुङो साबसिडि होननानै आथिं आरो आखाइ आरो गांखं देना दै बाबुफोर बे फालो खेबजां बाबुफोर टेस्टि जादों नै सान्दुं एसे फोरानदो गावनि जानोसै बेदर बेसे कालार जादों बाबुनो नायना लादो बेखौ फिसा फिसा आंहा दानदो ओरैबायदि टेस्टि जादों नोंथांमोना जानो नायब्ला सानसे जाब्ला सानफ्रोमबो जानो लुगैगोन दाउ झल खालामनानै दोनलांदो जायखौ जानोसै जोङो एसे सम आरो मानो होनब्ला आरो 10 मिनिट उनाव सफैसिगोन ओंखामदो बै लकेल दाउनि झलजों आंनिया जानो हागौ बुदिया हारा थेवब्लाबो लहासो आंनिया लहा जायखौ बुङो सोरखौबा जुदि फंसे साबा नांगौबा बेनि गालखाबा दाला जुबनांगौ दानो नै बोली आपको अच्छी लगी तो ऐसे थोड़ा मार दीजिए हाथ आप जोरदों आंनि आखाया बाबुफोर नै रुवासे हमनाया नुदोंना बाबुमोना आं बेबादि लकेल दाउसो जायो बाबुमोन आं बयलार जाया मोनोब्ला अमाखौ जायो मोनाब्ला लकेलखौनो जायो आं न'आवनो आंनिया तयार खालामनो जायो बाबुखौ नाय कालारानि नैबे दै नैबे साबसिडि जेबगां फालौ दङ फिरिंगि दङ आरो नैबे सेरेब बुजिबाथ' नोंथांमोना नैबे संख्रि एसे साइज खालामनानै आं संख्रिखौ थेपा थेपि जाना दङ बाय प्लेन खालामना होबाय नंगौ नै सेरेब लोंदो बाबुमोन आरो बेदरखौ एसे जालायनोसै नैबे जायखौ बुङो बिखा होननानै एसे टेस्टि जादों बाबुमोन आं बिदिनो गावनियावबो गावनो जायो आंनि बेसि दंब्लाबो बिथांमोनखौ एवनो होआ आं एसे खोबनो मोना साबद्रायनो मोना गावनो एवो आं ना बेदर मोनब्ला न'खरनि मानसिफोरखौ आं बानायनो होआ सोरबाफोर सानसे मोनजाफ्लाङोबा बे आंनो फैबाय थागोन बेदर एवदोंलै बाबुमोन होनबा फैखायो दरनै मोनजाब्लाबो खान्थि नों प्लेटसे जानायजों दरथाम जानायजों बहुत डिफारेन्स जायो प्लेटसे जाबाबो जुदि संख्रि नाङा खारै नाङाबा बहुत खद जानोबाबो नांगौ जिनिसा गैजोबाबा आं दा ओंखाम जालायनोसै बाबु जायालायनो दंमोन आंनि खाथियाव दै कापसे लोंबाय दाउ जल आयारा नांगोन नामा नै बाबुफोर बेदरा बेसेबां थानो हागोन नै नायना ला नोंथांमोना नै ओरै मुथा मारिना लामनो हायो नै बेदरा लकेल दाउ होनना बुङो बेखौ न'आवनो फिसिनाय होबाखै दाबो आरो नैबे जायखौ बुङो मोदोम गाहाम होननानै दा बेखौ जल जानायदो जोङो बानायना दोनबाय ओंखाम एसेसो जानोसै सेरेबखौ बांद्राय लोङाखै जों क्वार्टारल' लोंबाय आङो बांद्राय लाबा एसे भुल जायो बागानाव थांनांगोन 20 बिगा बागान दङ थालिरनि लोंनानै नायग्रोनोसै आं बोरै टेस्टि जाखो जोबोद गोथाव जादों माथो गोथाव जाखागोन लकेल दाउ नालाय नै कालारा बोरै जाखो बाबुमोन ओंखामाव लगायना होयोबा नायलाय आरो नै बेदरखौ नाय लकेल दाउआ बोरै जायो नै बोरै जायो टेस्टिया नै लगायबाय थादों आङो एसे हबसे जानोसै बाबुफोर
आरो नै बे बेदर गामद्रायबाबोमोन नै साफा हरखलिया जमानि खालामदों जादों जाया नोंथांमोना नुदों 이거는 까고야로서 ओइ बेखौ माइ खेबना माने फट'फोरखौ बारान्दारिखौ बाबु बैखौ बै नावखौ माबोरै बानायदो नावा माबोरै बानायदो बारान्दाया ओइ दरजा खिरखिफोरा माबोरै जादो एसे खेबनानै हरलाय बाबु मोन